Hello लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव गोदानै जबनि आपडेट लाना फैबावदों लेटेस्ट गभर्नमेन्ट जब दा पस्टआ गासै थागोन 93 2022 नि गोदान एप्लाइ जागासिनो दं अनलाइन आरो लास्ट डेटआ एप्रिलसिम थागोन दा एप्रिलनि 12 सिम थागोन लास्ट डेटआ नोंथांमोना हौवाफोर हिनजावफोर गासैबो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन आरो बे एप्लाइखौ मबाइलावबो एप्लाइ खालामनो हायो दा बेनि सायाव माबोरै एप्लाइ खालामनांगौ नोंथांमोना नेक्स्टआव भिडिअ मोनगोन दा सेलारि जोबोर मोजां 44,000 निफ्राय जागायनानै 1,40,000 निफ्राय बारा दङ नोंथांमोना पार मान्थ मोननाय जागोन आरो पस्टआ जाबाय ससियेल सिकिउरिटि अफिसार आरो बे जाबाय डिपार्टमेन्टआ ESIC नि आन्डाराव दा लोगोफोर जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना गाहायाव खारबाय थानाय नुदों क्लिक हियार टु अनलाइन एप्लाइ बेयाव थुनाय लोगो लोगोनो एप्लाइआ जागोन ससियेल सिकिउरिटि अफिसार बे पस्टनि नामा दा जायफ्रा एलिजिबल जायो हौवाफोर हिनजावफोर गासैबो एप्लाइ खालामनो हागोन बेखायनो जों नायबाय अफिसियेल नटिफिकेसन बेखौबो नोंथांमोना PDF फाइलखौ डाउनलड खालामना लानो हागोन डिसक्रिप्शनाव मोनगोन आं होखाजोबदों चेक खालामबानो जाबाय दा UR खथायाव दङ 43 बेनिफ्राय ST आव 8 दङ एबा 8 दङ SC आव 9 दङ बेनिफ्राय OBC 24 दा गासैखौबो लानानै 93 इनक्लुडिं वमेन थ' जायफ्रा फिमेल केन्डिडेट नोंथांमोना बे एप्लाइखौ खालामनो हागोन दा एप्लाइ खालामबा नोंथांमोना नै स्केल फेखौ नायदो दा स्केल फेया जाबाय 44,000 निफ्राय जागायनानै 1,42,000 फार मान्थ मोनगोन बेनो जाबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि नोंथांमोना नुनो मोनदों थ' बेनिफ्राय क्वालिफिकेसन अके दा डिटेल्सखौ होखानोसै क्वालिफिकेसना बेसेबां नांगौ दा नोंथांमोना जायफोरा डिग्री पास जाबाय बे पस्टआव एप्लाइखौ खालामनो हागोन जेबो पार्सेन्ट नाङा नों जायखिजाया डिग्री पासआनो जा आर्ट्सआनो जा बा साइन्सआनो जा एप्लाइ खालामनो हागोन पार्सेन्ट नाङा आरो जायफ्रा कमार्सनिफ्राय दङनो बेनिफ्राय ल' एबा मेनेजमेन्ट खालामनाय दङ बांसिन चान्सआ मोनगोन आरो प्रेफारेन्सआ बारा बेनिफ्राय 3 इयार्स नोंथांमोना एक्सपिरियेन्स मावखानाय दङब्ला बांसिन चान्सआ मोननाय जागोन होनना बुंदों बाट गैयाबाबो नोंथांमोना बे पस्टआव एलिजिबल जागोन एबा एप्लाइ खालामनो हागोन जायखिजाया डिग्री पासफोरानो बे पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन दा बैसोआ मिनिमाम 21 इयार्सनिफ्रायसो स्टार्ट जागोन दा नोंथांमोननि बैसोआ 21 इयार्स जाथारनांगोन बेनिफ्राय गोजौसिना जोंनि ST बा 32 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय OBC फोरा 30 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफ्रा फिजिकेलि हेन्डिकेप पार्सन 15 इयार्स बारा मोनदों एप्लाइ खालामनो हायो थ' बेनि एप्लाइनि लास्ट डेटआ 12 सिम थागोन एप्रिलनि अनलाइन एप्लाइ जागोन नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनांगोन बेनिफ्राय एप्लाइ खालामबा गासैबो इन्सट्राक्सन नोंथांमोना नायनानै एप्लाइ खालामबानो जाबाय जेरै फट'आ 4.5 सेन्टिमिटार एन्ड 3.5 सेन्टिमिटार नांगौ हाइट एन्ड वेटआ थ' नोंथांमोना मोजां नायनानै एप्लाइखौ खालामबानो जाबाय आरो सिगनेसारा नोंथांमोना ब्लेकजों होनानै एप्लाइखौ खालामबानो जाबाय बेनिफ्राय लेफ्ट टार्म बिनाय दङ लेफ्ट टार्मखौबो नोंथांमोना होबानो जाबाय अनलाइन एप्लाइ खालामनायनि भिडिअ फैगोन नोंथांमोना दसे नेथ'बानो जाबाय माब्रै अनलाइन एप्लाइ खालामनांगौ मबाइलाव बिनि सायाव भिडिअ होगोन एप्लाइ खालामबा लिंकआ जाबाय www.esic.nic.in आव फैनानै अनलाइन एप्लाइ खालामनांगौ अब्लानो नोंथांमोना साक्सेस जागोन बेनिफ्राय जोंहा थांसै दानिया मा नांबावगौ एग्जामाव मा थागोन थ' बिनि सायाव जों डिटेल्सखौ नायनोसै थ' दानिया बे साख्रिखौ एप्लाइ खालामबा पेमेन्ट दाननांगौनो बेनो जाबाय 250 जोंनि STफ्रा बेनिफ्राय गुबुन कास्टआ बेयाव नुनो मोनदों 500 पे खालामनांगौ आरो बे पेमेन्टखौ नोंथांमोना अनलाइन पेमेन्ट दाननांगोन ATMआनो जा बा डेबिट कार्डआनो जा जायखिजाया नोंथांमोना नेट बेंकिं दङबाबो साबसिन जागोन जायखिजाया नोंथांमोना अनलाइन पेमेन्टखौ दाननांगौ दा बेनिफ्राय डकुमेन्ट मा हरनांगौनो आपल'ड खालामनांगौ बेनो जाबाय फट'ल' थ' फट' साइन नोंथांमोना सिगनेचार बेखिनिल' हरनांगौ गुबुन जेबो हरनांगौ गैया बेयाव लिरनाय गैया बेनिफ्राय नोंथांमोना डाइमेनसन्सखौ नायै एप्लाइ खालामबानो जाबाय बिनि सायाव डिटेल्स फैगोन भिडिअ माबोरैहाय आपल'ड खालामनांगौ बेनिफ्राय साइना नोंथांमोना 20 निफ्राय 50 KBसिमल' बेयाव नोंथांमोना माखासे डकुमेन्टनि साइजखौहाय आपल'ड खालामनो हागोन थ' बेनिफ्राय जायखिजाया जों नायनोसै फैदो एग्जामनि सायाव दा एग्जामा बोरै जागोन होनोबा थ' नोंथांमोना एग्जामखौ नायदो फार्स्टआव बे जाबाय एग्जामा नोंथांमोना नुनो मोनदों माखासे डिटेल्स दङ जेरै प्रिलिम्स एग्जाम दङ फार्स्टआवनो दङ नोंथांमोना 100 मार्क्सनि एग्जाम होनांगौ बेयाव साबजेक्ट दङ नोंथांमोना साबजेक्टखौ नायदो इंलिश दङ रिजनिं दङ बेनिफ्राय क्वान्टिटिभ दङ एप्टिट्युड दङ बेनिफ्राय गासै 100नि जागोन फार्स्ट पेजआव नेगेटिभ मार्किं थागोन 1/4 बेनिफ्राय नोंथांमोना बेखौहाय अनलाइनसो एग्जाम होनांगोन अनलाइन एग्जाम जागोन थ' बेनिफ्राय सेकेन्ड एग्जाम दंबावो सेकेन्ड एग्जामा जाबाय नोंथांमोना नुनो मोनदों आरोबाव माखासे साबजेक्ट्स दङ गासै 200नि एग्जाम जागोन 2 आवार्स टाइम मोनगोन 150 कुइसन थागोन होनना बुंदों बेयावबो नेगेटिभ मार्किं दङ आरो फेज 3 नि थाखाय नोंथांमोनखौ 1:5 रेशिअ केन्डिडेट लेंहरगोन थ' बेनिफ्राय फेज 2 आव पास जायोबा नोंथांमोनखौ आरोबाव टेस्ट लाबावगोन बेनो जाबाय कम्पिउटार टेस्ट लानाय जागोन बा स्किल टेस्ट लानाय जागोन बेनो जादों नोंथांमोना नुनो मोनदों कम्पिउटार स्किल टेस्टआ 50 थागोन बेनि गेजेराव आरो माखासे टाइमिं दङ स' नोंथांमोना नायनो हादों बेनिफ्राय डिसक्रिप्टिभ टाइपनि दंबावो आरोबाव एसे राइटिं दङ बेयावबो नोंथांमोना मोनदों गासै 50 मार्क्सनि 30 मिनिट्स मोनदों इंलिशनि लिरनांगोन आरो बे एग्जामा अनलि इंलिश एन्ड हिन्दी लेंगुवेज जागोन थ' नोंथांमोना मोजां जाहाथे बुजिबाय आं आसा खालामबाय बेखिनियानोसैमोन लोगोफोर एप्लाइखौ खालामनो हासिगोन हौवाफोर हिनजावफोर गासैबो अनलाइन बे पस्टआव नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन
तो दानि लोगोफोर बेनोसैमोन आपडेटआ बेनि सायाव नोंथांमोना नेक्स्टआव मा आपडेट मोनो नेथ'दो आरो आसा खालामो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना लानो हागोन बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव गभर्नमेन्ट जबनि आपडेट मोनबाय थानो।